लोगोफोर नै सियार साफा खालामदों नै न'आव नै सियारा लेथ्रा जाजोब्बाय नालाय फिसाजोआ सुखांबाय एबाराव आं दैखौ फुगारजोब्बाय आरोना लोगोफोर जि लाबाय ओमफ्राय दा नै फुगारबाय उनाव भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि जायो दिनै भिडिअआ भिडिअ नायलांबाय थादो आं फुगारलांबाय थानोसै फारि फारि माने बिराद लेथ्रा जाजोबबायमोन आरोना हा बाला सिथाबलाजोब्बायमोन थारमाने न' गोदानाव माने हा बाला खोदोंमोन नालाय बेखौनो सुदों आरो मैला मैलाहाय नैबेलाय एस मैलाजोबमोन दा सुबाय नै सुनानै दै दंजोबो आरोना आं बेखौ फुगारगासिनो नायलांबाय थाबानो जाबाय नै फुङाव माने ओरैनो थास्लायस्लाय आरोना सियारखौनो फुगारबाय आं खामानिफोर गैया ओंखायनो बे सियारखौनो फुगारसाबसै आरोना दंबावो नै ओरै फुगारनांगौआ ट्रि टेबोल मोनसे दङ बेखौ फुगारसै आरोना लेथ्रा जाजोबबायमोन दा सुबाय दैजों सुनानै बे दैखौनो फुगारबाय आरोना सिङावबो मैया फैनाय मानसिनिफ्राय एसे गोरोन्थाङा बोरैबाथारनो मानसिया फुगारखांबाय दंबावो खावसे नै फुगारनोसै आरोना फुगारबाय थानोसै जिया सिजोब्बाय नै दंबावोमोन नैबे मोनसेल'सै जोब्बायानो फटाफट फुगारबाय आं मोनसे दंबावो नै जोब्बाय आरोना लोगोफोर फुखांजोब्बाय दाना बे जिखौ फोराननांसिगोन थारमाने नैबे न'आवनो दोन्दोंमोन आरोना बेहायनो दोन्दोंमोन जेनेबा बाला खोजोब्बाय आरोना बे न' रुमखौ गासिबो दा बाला खोनाय जायगायावनो दोननायखाय टटेलि बाला जाजोबदोंमोन दा सुबाय बेहाय बे सिङावनो सुबाय सुखांनानै आराम दा फुगारखांबाय आरोना लोगोफोर नैबेनोमोन गंथाम गंब्रै गंबा सयथा सातथा आठथा नामा तिनि सय आठथा सियार
माखासे दंबावो माखासेखौ दिनै सुथ'ला ओमफ्राय नैबेखौ सुबाय मोनसे दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो लोगोफोर लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय।